बे जाहैबाय जोंहा 3 नं लक्ष्मीपुर गामिनि न'खर न'खर हाबनानै मोसानाय नै मोसाबाय दं जों दा आं माने जेसे हायो एसे दिन्थिलांबाय थानोसै नुदों ओरैजाय सानदुंआबो ओरैबायदि गोसा सानदुङा सानदुं लाजाखाला दायो जोंहानि न'आव मोनफैबाय आङो एसे दिन्थिलांनोसै दिनैनि लास्ट जों गामिनि मोसानायखौ आरोना गथ' गथाय गासिबो माबायदि मोसायो आं एसे मोजां दिन्थिलांनि नोंथांमोना नायलांबाय थादों नङा होमबा नै बे जाहैबाय जोंहानि न'आव फैयै फैयै नै गथ' गथाय गासिबो बिनानाव आंनि गासिबो बिसोरना लागा मोसा बैसागो ओरैजाय नै रंजानायखौ गाज्रि दामोन गाज्रि दामोनाखै बोराफाफोर फंबायफोर Lago! बिसोर जाहैबाय मोसाग्रा मेंबाय मेंनानै बिसोर जिरायबाय जानांगौ आन्दासाव बिराद मोसाबाय बायदि मोनदां बिसोरखौ अब्ला बेस्थ' नुदोंना नै गथ' गथाय लानानैबाबो एकदम गवा माने नै सोरबा सोरबा गथ'फ्रा उन्दुलायलांबाय नुदोंना नै बे जाहैबाय ओमफ्राय नै भाजा हानगासिनो दङ आयौ मा भाजालै बियो आरो माबा बोरैबा ना बिदै बायदि नुबाय ना बिदै जोंना नै बिसेसा होथारदों आखाइ खबनाया बे जाहैबाय जोंहानि न'आव आङो माने एसे लाबाय आरोना दहायनिफ्राय फैनानै ओमफ्राय दाहाय एसे माने जानायखौबो लानोसै माने एसे दानि माबाखौ एसे दिन्थिबाय आङो मा होनो बेखौहाय भाजाया आरोना ना बिदै बायदि नुदों खिन्थु बियो मा बुस्थु दा बेखौथ' मिथिया माने जोंना फ्राय गामियावहाय जानायजों बेफोरबायदि मोसानायजों लोगोसे भाजिबो होनाय जायो नालाय ओंखायनो माने माखासे भाजि बानायदों आरोना बेदरथ' बानायनाय जायासै अब्लाबो माबा मोनसे बानायदों आरोना बेखौ दायो लासै नोंथांमोननोहाय जानायाव नैबे मोसाखांबानो माने गासिबो लारि जिरायनानै जानाय जागोन आरोखि बेखौबो आं एसे दिन्थिलांसै नङा होमबा बिनि उनावहाय आखौ जोंहानिफ्राय आखौ गुबुन न'सेयाव थांबावसिगोन थांफाबाय था आरोबाव एसे दिन्थिबावनि मेथाइ खनग्रा बिराद बरिया पारफेक्ट
मोसाखांबाय मोसाखांनानै दायो जागलांनाय हाबाफारि बेखौ एसे आङो मोजाङै दिन्थिलांनोसै नङा होमबा दहाय जे मा होनदोंमोन ना बिदै बायदि नुदों होनदोंमोन दा खिन्थु ना बिदै ना मा बिदै आङो बियो जायखिया ओरैजाय नै एसे दिन्थिलांसै दै रानग्राफ्रा रानदों बे जाहैबाय साहा नै जुमाय लोङा ना नै लाल गोजा ना संख्रि साहा ओरैजाय नै बेबो ओरैजाय सोरबा सोरबा मा माखौ लादों बेखौथ' आं मिथिला सोरबा लाग्राया लासिगोन आरो लाल ना नैबे जाहैबाय माइब्रा बिदै बरिया ओमफ्राय नै ओरैजायहाय सासेयाबो बोरैबासो लाबाय माथो नैबेबो बेलेगसो लाबाय माथो नोंलाय रम मैया लोंनाया ना ओरैजाय ए फंबाया मा लाखोलै ओइ माथो बोरैबासो नुदांलाय बेलाय मा बुस्थु बियारसो नामा माइब्रा नों लाया नामा ओरैजाय नै ओरैजाय होथारबाय लकेल ना लकेल आच्छा आच्छा बैसागुनि मेन नाम्बार वान ओजों एबार थांसै ओरैजाय गोजा गोजाखैजाय हिन्जावफ्रा एसे आलादा जिरायदों साइडआवहाय नै ओरैजाय हिन्जावफ्रा ओरैजाय जिरायदों आं एसे दिन्थिनि र' मा मोनजाखोब्रा बे माबेलाय दावदैसो ना थावना थावाखैलै माथो सोरबा माथो मा होनो ना बिदैसो होनना बुंदों सोरनाबा ना ना बिदै जौ गोरान लाजियालाय दैखौनो ओरैजायबो नै बोनायलाय माबि जाखो माइब्रा बिदै ओमफ्राय बेयो मा बुस्थु एक्सुवेलि बेयो माबानि ना थाइलेण्डनि बिदै ना थाइलेण्डनि आच्छा ना थाइलेण्डनि बिदै बिदि ना ओरैजाय नै इसोर सिनाया सिनायथ'वा देरबावनांगौना इसोर माने नै जायगाया गैला नालाय ओंखायनो एकदम जाब जाब पार्टि जाबनाय बायदि जिरायबाय बेसेराफ्रा मोसाबायबो मेंबायबो थेवब्लाबो माने थोन थोन जिरायनानै जाबाय आरोखि खस्थ'नो जाथोंसै जायगाबो एभेलेबेल गैया नालाय आंनावहाय नै सासे लाखुमादों जाखुमादों माखौबा ओरैजाय नै आयौ माथो होनना फिसाजो गोजौआवसो इया तुम क्या पिया है क्या है पानी दारू पिया क्या बाजी नहीं खाया है बाजी खाया है मेरे क्या अच्छा ऐसा है क्या टेस्टी ना लगा अच्छा आङो दिन्थिबाय बेखौनो नै जों दायो थांफिनसै आङो माने दिनैहाय जों गामिनि मोसानायखौहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नै ओरैजाय हायग्राफ्रा हायगासिनो गुदामनिफ्राय सोर सोर मोनजादों मोनजायाखै बेखौथ' मिथिला दिन्थिबाय नोंथांमोननो जोंहा दिनैहाय गामियावहाय मोसादोंमोन मोसानाया दिनैहाय मैयाबो जादोंमोन मैयानिखौ एसे आं बिनि सोमोन्दै एसे भिडिअ लाबोगोन मैया जोंहा गामियाव माबा मोनसे जाथाय जादोंमोन बेनिखायनो मैया दोनथ'नाय जादोंमोन दायो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय जों गामिनिखौहाय मोसायै मोसायै दायो न'खरबा दंबायो आरो न'खरबानि गेजेराव जोंना जोबसिगोन ओमफ्राय दा जोंनिफ्राय थांनानै ओरैजाय आदैमोनाव थांसिगोन आदैमोनाव थांबायबा माने न'खरब्रै जागोन न'खरब्रैयाव जोङो दायो जाहैबाय माने सारिथाखौनो हमना लादो सारिथा पासथा मथथे 5:30नि गेजेराव जोङो हाहैगोन आरोखि फोजोबगोन माने दिनैनो फोजोबगोन होननानै जोङो एसे एसेनो बिराद थाब माने स्पिडै मोसादों आरोखि आङो बेखौनो दिनै नोंथांमोननो खिन्थिबाय सोर सोरनि गामियावहाय माबायदि बेफोरबायदि बैसागु मागियो बा रंजायो आं बेखौथ' मिथिला थेवब्लाबो माने आङो गामियाव दिनै थानायलाय गामिनिफ्राय माने स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम आङो थानानै बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नङा होमबा नोंथांमोनासो मिथिसिगोन नोंथांमोना निस्सय कमेन्ट हरनो दाबाव आरो लोगोसे माने जुदि माबायोबा शेयार खालामना हो नायोब्ला बेनिफ्राय आरो जायफ्रा फेसबुकाव नायो फेसबुकनिखौ माने हाजासे फल' खालामना होदो आरो इउटुबाव नायदोंबाथ' राजु धनसि इउटुब आंनि चेनेला बेखौबो हानायमानि साबसक्राइब खालामना होदो आरो लोगोसे राजु बसुमतारी फेस आंनिया बेखौहाय हाजासे फल' आरो शेयार खालामना हो दिनै आङो जोंहा नैथि 2 थारिख आरो दिनैहाय बैसागनि बेयावहाय जोंहा गामियाव मोसानाय हाबाफारि बेखौ आं एसे दिन्थिबाय नोंथांमोना नायना मोजां मोनदों हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय